दिनै भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सान। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गावनि बिथोन होनाय बायदि सारा भारत हादराव थानाय गोरिब नखरफोरनो थाग्रा न' लुफुंना होनो थाखाय बिथोन होदोंमोन। थिग बेबायदिनो सारा आसामावनो 1 लाख PMAY-G न' बिथोन बिथांखि होदों। भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय PMAY-G न' मोनगिरि गोरिब नखरफोरनो क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि BDO समीर बसुमतारीजों लोगोसे दतमा ब्लकनि TC/LCC रबिराम ब्रह्मजों नखर थांना गायसनना होयो। जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोंहा भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै सारा आसामाव 1 लाखथा न' खुन्थिया गायसननायनि हाबाफारि आखायाव लादों आरो बेजों लोब्बा लाखिनानै जोंबो क'क्राझार ब्लकनि सिङाव 431 खान न' दिनै खुन्थिया गायसननाय जागोन। मोजां खोथाया बेनो, गोजोनथाव बाथ्राया बेनो जे गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि जिथु सिमांमोन जे भारताव जेसेबां गरिब मानसि दङ न' गैजारोङै न' गैयै, बे गरिब मानसिफोरनो 2022 सननि गेजेराव साफ्रोमनोबो गंफा फाखा न' लुनानै होनायनि मोनसे सिमां दंमोन। दा बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि आसामनि माननीय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जा रन्जित दास सार पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि आरो BTCनि चिफ प्रमद बर' सार आरो डेपुटि चिफ जाहा गबिन्द सारमोननि दैदेननायाव आरो बिथांमोननि नाजानायाव दिनै क'क्राझार ब्लकनि सिङावनो जोङो बे 6,500 न' गोदान न' PMAY-G न' जों मोननो हादों। बे 6,500 न'नि 5,900 खन न' थांनाय मास मोननैनि गेजेराव जोङो स्टार्ट खालामबाय, न'खौ गायसनजेनबाय आरो दिनै बेनि जिखिनि बाखि दङमोन बेनि 431 खान न'खौ जों दिनै खुन्थिया गायसनगोन। खोब गोजोनथाव बाथ्रा, दिनै 16 सेप्तेम्बर दिनैनि साना जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सान आरो लोगोसे खोब गोजोनथाव खोथा बिश्वकर्मा फुजा। दिनैनि दिना खोब गोथार दिन। दिनैनि नैबे दिनावहाय नरेन्द्र मदिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै प्रधान मन्त्रिनि मुङाव जे गैयै गोरिबफोरनो जे न' माने सरकारि भाबै जे अनुदान होनाय जादों। दा बेखौ दिनैहाय जायखौ माने खाथसा हाउस होननानै बुंदों, बेखौ दिनैहाय जोंनि क'क्राझार ब्लकनिफ्राय BDOजों लोगोसे आंबो TC/LCCनि चेयारमेन जानानै जों दिनै बे न'खौ जोङो सेरेमनियेलि जों माने गायसनदों। खोब गोजोनथाव खोथा। दिनै सिखुनजरा BCDCनि सिङावहाय जोंनि मन्जुला नार्जारिनि जों न'खौ दिनै गायसनदों। मिजिंथिदों नैबे न'आ बे सरकारनि जा गाइडलाइन, बे गाइडलाइन मथे जाहाथे लुफुंजायो आरो बे न'खौ मोजाङै लुफुंनानै जाहाथे बे न'खरा जाहाथे मोजाङै भबिसतआव इयुनावहाय मोजाङै रायजो जानो हायो, जों बेखौ मिजिंथिदों। दा बनगाव समस्ति हिसाबै आं मिथिनायाव जोंनावहाय गासै दतमा ब्लक गोलैयो आरो क'क्राझार ब्लक गोलैयो। दा मोननै ब्लकजों आंनि एसे लामसाम माने एक्जाक्ट नङाबो जानो हागौ, एसे हेरफेर जानो हागौ, गासै 2,500थासो फेमिलिया न' मोननाय जादों। दा दिनै जोङो नैबे खोथाखौ बुंनांगोन, जोंहा सिगांनो क'क्राझार ब्लकनि सिङावहाय 6,000निबो बारा माने PMAY न'खौ मोननाय जादोंमोन। नाथाय जों 5,000नि बारा न'खौ जों गायसनखांबायमोन। दिनै 431था न'खौ दिनै जों गायसनबावदों नरेन्द्र मदिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै। दा मिजिंथिदों नैबे न'आ जोंबो साफ्रोमबोनि रायजो राजानि मददजों जाहाथे नैबे न'आ खाथसा हाउस न'आ मन्जुला नार्जारिल' नङा, जेसेबां मोनदों बेनिफिसारि बिथांमोना बे न'खौ मोजाङै लुफुंनानै गावबागाव न'खरनि रायजो जानायाव जाहाथे इयुनावहाय मोनसे थानायनि बा रायजो जानायनि मोनसे परिबेस मोनगोन, आं बेखौ मिजिंथिनाय जादों आरो आसा खालामदों दिनैहाय नैबे न'खौ गायसननायनि लोगोसे सोनाब सिखुनजरा गामिनि साफ्रोमबो रायजो राजा गावबुरा बिथांमोना जाहाथे बे न' लुफुंनायाव बयबो मदद होगोन, आं बेखौ मिजिंथियो। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি-এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে
এতিয়াও সেলফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেলফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ